हेल' लोगोफोर खुलुमबाय। नै जोंहा कालि फुजा मेला नायनो फैदों। कालि फुजा मेलाया दाबो जोबाखैनो, बेखौनो नायनो फैबाय। दे होमबा जोबजासिम नायलांदो। आजाया गाखोनो नागिरदों नै बेहाय गारियाव हास्लाबला नालाय गाखोनो। नै गाखोबाय आजामोनहा। Baba, oंखारसै फैदा ओंखारना ओंखारा र' नायनि फैदा ओंखारबावा नायलाय फिसिनि गासिनो नायलाय फैदा गाखोबावथोंसै 10 টাকা बिस टाका नय 20 টাকাनो ओइ माला होआ फैसा दिसे বলে এইটো দিছি ओइ एठाइथ' একে औ दा बिहिरखा मानसिफ्रा खेला गैयाबाबो नुवाखै मानसिफ्रा आजां-गाजां गन्थं नांलायबाय नै खोथा बुंनाया गन्थं नांलायबाय गादा दामसै एसे माबा आपेल जाहैलाबायबाय थामाना फैसा आपेल जाहैदोंना नों थांग्रोमोना नै फिसाजोआ ससमा लानो नागिरदों फुराबाथाय हमलाय आजानो हमलाय नायनो फट' भिडिअ आजानो थौ सोमनादों आयु मोजां ओंखारबायना आजा आयु बिदि मा बिदा जाथाय কম নয় 30 টাকা 30 টাকা দে 30 টাকাनि हरानो बेथ' आंमोन লাগে হ্যাঁ টাকা লাগে এই আগত দেখা একে দাম লো সিগালে লানসি নে লাও বেশি মনে নেবে না দে কাম লানসি নে এসে मोजां जाथारनाय खाबा मेला गैयाबाबो जा बिहिर जाखाबाय नायदो मानसिफ्रा जा बिहिर थांसैसो आङो थाब लाना नायदोंमोन नैबे मोजांथार
खेला गैयाबाबो दावदै खेला गैयाबाबो फैदों आरो फैदों आं नायगोन माखौ लानो थांसै